खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ सोनाब बंगनि बारग' लेङाइ बुंथिगिरि आशिष बेनार्जीखौ दोलोनि मावख'आव गोथै सह'आव मोननाय जादों। सोनाब बेंगल एसेम्बलिनि बारग' लेङाइ बुंथिगिरि थानाय तृणमूल कंग्रेसनि दैदेनगिरि आशिष बेनार्जीखौ बिरभूम जिल्लायाव थानाय गावनि न'नि साखाथियाव थानाय तृणमूल कंग्रेसनि मावख'आव गोथै सह'नि हालोदाव मोननाय जादों। बिथांनि गोथै सह'खौ रामपुरहाटआव थानाय पार्टी मावख'आव बोखांनो हायो आरो आंनि थैनायनि थाखाय रावबो दायनिगिरि नङा लिरनाय गांसे बिलाइखौबो मोननाय जादों। पुलिसआ गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों। सोनाब बंगनि बारग' गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनि खाथि होननानै मिथिजानाय टिएमसिनि सासे गागि दैदेनगिरिया 2001 मायथाइनिफ्राय 2026 मायथाइसिम हादोरसा बिधान सभायाव रामपुरहाटनि जानानै खामानि मावदोंमोन। बिथाङा 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव गावनि बिजेपि दोलोनि बादायगिरि ध्रुव साहाजों 24,000निबो बांसिन भटजों जेनदोंमोन। लेङाइ बुंथिगिरि महरै बिबान रुजुननायनि अनगायैबो बिथाङा ममता बेनार्जीनि सरकारावबो मन्थ्रिमोन आरो गोबां बिबानबो सामलायदोंमोन। नैथि खौराङाव दङ आसामनि कार्बि आंलंआव अट'रिक्सा गारिजों सौग्रावनायाव फरायसानि जिउ खहा, 2 जोखोम। आसामनि कार्बि आंलं जिल्लायाव धनसिरि दिपु लामायाव गंसे कारआ सौफैनायनि उनाव सासे फरायसाया जिउ गोमायो आरो 2आ जोखोम जायो। बे जाब्रबथाया सनिबारखालि बै समाव जादों जेब्ला 3 फरायसाफोरा ओनसोलाव उदांस्रि सान फालिथायाव बाहागो लानो थांगासिनो दंमोन। 3बो धनसिरि दलदली मेसेबदैनिया गामिनि थागिरिमोन। जाब्रबथायनि उनाव बिथांमोनखौ दिपु मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। गोब्राबै जोखोम जानाय हौवासा फरायसाखौ डिमापुरनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो, नाथाय फाहामथाय लाबाय थानाय समाव जोखोम जानायनि जाहोनाव बिथाङा जिउ गोमायो। गुबुन 2 फरायसा, जाय 2बो हिनजावसाफोरमोन, दिपु मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीनि हाग्रा ओनसोलाव नागारनानै दोनजानाय जोनोम जागोदान गथ'खौ जायगानि सुबुंफोरा रैखा खालामदों। 16 आगस्टआव आसामनि गुवाहाटीनि मालिगावनि सिङाव देवकटा नगरनि उदयगिरि पथनि हाग्रा ओनसोलाव सासे जोनोम जागोदान गथ'खौ गारनानै दोनलांनाय हालोदाव मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला जायगानि थागिबिफोरा ओनसोलनि फांसे बिफांआव आलायना थानाय गथ'खौ नुदोंमोन आरो लोगो लोगो गुबुनफोरनोबो खौरां हरदोंमोन। गथ'खौ गोथाङै मोननाय जायो आरो थागिरिफोरा रैखाथियै रैखा खालामो। रैखाथि होनायनि उनाव पुलिसनो खौरां होनाय जायो आरो जाथाय जायगायाव सौहैयो। उनाव जोनोम जागोदान गथ'खौ रैखाथियै लांनाय जायो। फारसेथिं मावख'गिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बै जायगायाव गथ'खौ गारनानै थांनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। गोदानै जोनोम जागोदान गथ'खौ हाग्रा ओनसोलाव माब्ला आरो माबोरै गारलांदोंमोन बेखौबो पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि लखिमपुराव ट्राकनि सौग्रावनायाव 2 सुबुंनि जिउ खहा। पुलिस बिबानगिरिया फोरमायनाय बादिब्ला सनिबारनि हर मोनायाव लखिमपुर जिल्लानि धालपुरनि हवाजन बरकाटनि ओनसोलाव गंनै गिलिर ट्राकनि सौग्रावलायनायाव 2 सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय 2बो सुबुङा आसामनिमोन। बे जाब्रबथाया नेशनेल हाइवे 15 आव हर गेजेराव जादों, जेब्ला गोख्रै खारनाय गंसे ट्राकआ गुबुन मोनसे गिलिर डिउटि ट्राकखौ उनथिंनिफ्राय सौग्रावहोयो, जायनि जाहोनाव गंनैबो गारिआ अर जोंखाङो। सासे पुलिस अफिसारआ फोरमायनाय बादिब्ला गंनैबो गारिनिफ्राय सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। अर खोमोरग्रा हानजाया जाब्रबथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो अरखौ खोमोरनो हायो। अर खामनायनि जाहोनाव गंनैबो ट्राकआ आबुङै खहा जायो। सासे जायगानि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला जाब्रबथायाव गोग्लैनाय गंसे ट्राकआ लामा सेराव टायारखौ फोसाबबाय थादोंमोन। बे समावनो गुबुन ट्राकआ उनथिंनिफ्राय सौग्रावहैयो। 5थि खौराङाव दङ आसामनि मरानाव हाथियार लानानै 3 लाख रांनि सनानि गहेनाफोरखौ लुथिदों।
मराननि साखाथियाव थानाय पुरानि बलाई गामियाव मोनसे खावनायनि खौरां मोननाय जादों, जेराव सासे हाथियार लानानै सिखावआ फुंनि समाव गंसे न'आव हाबनानै सासे आइजोखौ थुंग्रिजों हुमखि होनानै 3 लाख रांनि सनानि गहेनाफोरखौ लुथिदों। बे जाथाया फुंनि 2:30 रिंगासोआव रुबी हजारिकानि न'आव जादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला सिखावआ खिरखिजों सासे बिहामजोनि खथायाव हाबदों। अजद होनाय बादिब्ला दायनिगिरिया गद्रेजनि आलमिरा खुलिनानै सनानि आस्थाम, माला आरो खेरा खावदों, जायनि बेसेना गासै 3 लाख रांनिबो बांसिन जागोन। खौरां मोननाय बादिब्ला गिबि खथानिफ्राय ओंखारनायनि उनाव सिखावआ गुबुन मोनसे खथायाव हाबदोंमोन, जेराव गुबुन सासे बिहामजोआ दावराव खोनानानै सिखारदोंमोन। जेब्ला बियो हाबसनफैग्राजों मोगा-मोगि जायो, अब्ला दायनिगिरिया गोबाव थुंग्रि दिहुनो आरो सिरि थानो हुमखि होयो। जाथायनि उनाव सिखावआ न'निफ्राय खारखोमालाङो। नखरनि सोद्रोमाफोरनि मददनि थाखाय होख्रावनायखौ खोनानानै नसुंसेनि सुबुंफोरा जाथाय जायगायाव खारलाङो, नाथाय दायनिगिरिया खोमसिनि आन्दोआव खारखोमानो हायो। जायगानि थागिबिफोरा फोरमायनाय बादिब्ला साननि समावबो ओनसोलाव मोसौ खावनाय जाथायनि गले-गले खौरां मोननाय जादों। नाथाय बे गोदान जाथायाव हाथियार लानानै सिखाव थानायखौ गामिनि सुबुंफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। भुगिनांनाय नखरनि सुबुंफोरा लेपेटकाटा पुलिस आउटपस्टआव एफआइआर थिसनदों आरो पुलिसआ दायनिगिरिफोरखौ सिनायथिनो आरो हमनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। 6थि खौराङाव दङ। आसामनि श्रीभूमियाव आजै-आजौनि सम्पतिनि दान्थे-बिदान्थेखौ लानानै बिमानि सिगाङाव बिदा देरसिनखौ बुथारदों। श्रीभूमि जिल्लानि नीलामजार पुलिस थानानि सिङाव थानाय सिमा ओनसोलनि गामि सोनाब नयाग्रामनिफ्राय मोनसे बुथारनायनि खौरां मोननाय जादों, जेराव गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय आजै-आजौनि सम्पतिनि दान्थे-बिदान्थेखौ लानानै सासे सुबुंखौ बिनि 2 बिदा-फंबायआ बुथारदों। थैनाय सुबुंखौ ताजेल हुसेन होननानै सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला ताजेल आरो बिनि 2 फंबाय ताजुद्दिन आरो निजाम हुसेनआ गावनि आजै-आजौनि सम्पतिखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो नांज्लाय-खमज्लाय खालामगासिनो दंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया 16 आगस्तनि फुंनि 10 रिंगासो समाव जादों, जेब्ला ताजुद्दिन आरो निजाम हुसेनआ गावनि बिदाखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। खौरां मोननाय बादिब्ला बे गाग्लोबनाया बिसोरनि बिमानि सिगाङाव जादों। बे गाग्लोबनायाव ताजेल हुसेनआ गोबां जोखोम जायो आरो जायगायावनो जिउ गोमायो। जाथायनि उनाव दायनिगिरि 2 बिदा-फंबायआ जाथायथिलिनिफ्राय खारखोमालाङो। खौरां मोननायाव बिबानगिरि आनन्द मेधिनि दैदेननायाव नीलामबाजार पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। डीएसपीनि गाहाय मावख'नि मानस प्रतिम चौधुरी बिथांमोनहाबो जाथायनि सायाव खौरां लानो थाखाय जाथायथिलियाव दावबायहैदों। मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव गिबि नायबिजिरनायखौ खालामनाय जायो। बेनि उनाव गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेम आनजादनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। पुलिसआ 2 दायनिगिरि बिदा-फंबायखौ नागिरनायनि हाबाफारि जागायदों आरो जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ। आसामनि श्रीभूमियाव अट'नि सिक्रेट कम्पार्टमेन्टनिफ्राय बन्द खालामजानाय कफ सिरापनि 711 बथलफोर जब्द, ड्राइभारखौ हमदों। श्रीभूमिनि फाथरखान्दियाव पुलिसआ त्रिपुरासिम 8 लाख रांसो बेसेननि 711 बथलफोर बेन जानाय कफ सिराप सिखाव फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामदों। अजद होनाय बादिब्ला बे बेसादखौ गंसे अट' रिक्सानि गाहायाव मोनसे जुनिया महरै बानायनाय सिक्रेट कम्पार्टमेन्टआव दोनखोमादोंमोन। दुरुद मिया मुंनि अट'रिक्सा सालायगिरिखौ हमनो हायो। लोगोसे अजद होनाय हान्था-मेलानि थाखाय बाहायजानाय गारिखौबो जब्द खालामनाय जायो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।